लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे जोबोद गिदिर आपडेट आरोना YouTube मनिटाइजेशनखौ लानानै मानो होनोबा YouTubeआव जोंना गोबां गोदान क्रिएटरफोर फैबाय दं नाथाय बेखौ मिथियाखै जे दा YouTubeआ आगस्तनिफ्राय जोंनो YouTubeआ मोनसे बिराद गिदिर नटिफिकेशन हरबावबाय आरोना YouTube मनिटाइजेशनखौ लानानै सिगांथ' YouTubeआ बेफोरबायदि YouTube मनिटाइजेशन बेफोरबायदिनि जेबो क्राइटेरिया गैयामोन आरोना नाथाय दासो नोंथांमोना YouTubeआव 4000 वाच टाइम कमप्लिट आरो 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनांगौनि क्राइटेरिया नुनो मोनदों आरोना दा मोनसे गोदानै आपडेट फैबावदों आरोना YouTubeनिफ्राय मानो होनोबा YouTubeआ एबारनिफ्राय मनिटाइजेशन खालामनो थाखाय 4000 वाच टाइमनि जायगायाव 8000 वाच टाइम खालामनानै होबावबाय आरोना नोंथांमोना बे मालानिफ्राय जागोन बेखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय आरोना दा बे 4000 वाच टाइमा दा जोंनि 6 मास दंबावो आरोना 6 मासाव जुदि नोङो 4000 वाच टाइमखौ नोङो कमप्लिट खालामनानै मनिटाइज खालामोब्ला अब्ला नोंनिया मनिटाइज जागोन आरोना 4000 खौ जुदि नोङो कमप्लिट खालामनो हायोबा अब्ला नोंना मनिटाइज जागोन आरो जुदि नोङो 6 मासनि गेजेराव नों जुदि मनिटाइजेशनखौ एप्लाइ खालामनो हायाबा फेब्रुवारि 1 तारिखनिफ्राय मानो होनोब्ला जोंनि YouTubeआ 8000 वाच टाइम कमप्लिट खालामनायनि क्राइटेरिया हरबाय आरोना नोंथांमोना जुदि मिथियाखैबो जानांगौमोन गोबाङानो ससियेल मिडिया YouTubeआव गोबाङानो भिडिअ नुखाबायबो जानांगौमोन आरोना YouTubeआ जोंनो 4000 वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो थाखाय 6 मासनि टाइम होबावदों आरोना 6 मास टाइम होबावदों जुदि नोङो बे 6 मासाव जुदि नोङो 4000 वाच टाइमखौ नोङो कमप्लिट खालामनो हायोबा नोंनि मनिटाइजआ जागोन आरोना जुदि नोङो फेब्रुवारिसिम जुदि नोङो YouTube चेनेलखौ मनिटाइज खालामनो हायाबा नोंनि चेनेला मनिटाइज जानाय नंला आरोना 4000 वाच टाइमाव नोंना जाहैसिगोन फेब्रुवारिनिफ्राय नोंनि YouTube चेनेला मनिटाइज जाहैगोन 8000 नोङो वाच टाइम कमप्लिट खालामनो हायोबासो नोंनि चेनेला मनिटाइज जागोन आरोना मानो होनोब्ला दाथ' जोंना गोबाङानो बर' इउटुबारफोरना मानो होनोबा क्रिएटरफोरा बुरजा नाथाय भिडिअ नायग्राफोरा गोबां खम आरोना भिउवार्सफोरा मानो होनोबा मोजां भिडिअ होबा रावबो नायखाया आरोना जुदि नोङो गाज्रि भिडिअ होयोबासो जोंनि बर'नि मानसिफोरा बिदि भिडिअखौ नायो आरोना जुदि नोङो मोजां कन्टेन्टनि नों भिडिअ बानायोबा रावबो नाया आरोना जुदि नोङो गाज्रि लेंगुवेजआव जे राव बाहायनानै जुदि नों भिडिअ बानायोबा नोंनि भिडिअआ थाबैनो ग्र' जायो आरोना बेफोरबायदि दा जुदि नोंथांमोनाबो जुदि YouTubeनि बागै मिथियाखैमोनबा दा मोनसे आपडेट फैबाय आरोना बेनो जे साबस्क्राइबाराथ' बेनो दङ नाथाय वाच टाइमा नोंना जुदि 8000 आव नोङो कमप्लिट खालामनो हाबासो नोङो फेब्रुवारिनि सिगां नोङो जुदि 4000 वाच टाइमजों नोङो मनिटाइज एप्लाइ खालामनो हागोन जुदि नों फेब्रुवारिनि उनाव जुदि नोङो मनिटाइज एप्लाइ खालामनो सानदोंबा नोङो 4000 वाच टाइमाव बियो जानाय नंला आरोना मानो होनबा एबारनिफ्राय वाच टाइमा 8000 जाहैसिगोन आरोना जुदि नोङो मनिटाइज खालामनोबा सर्टनि गेजेरजों नों मनिटाइज खालामनोबा सिगां नोंनो नांगौमोन 10 मिलियन भिउस नांगौमोन आरोना नाथाय एबार फेब्रुवारिनिफ्राय 20 मिलियन भिउस लाबोबासो YouTubeआ मनिटाइज खालामसिगोन आरोना दा बेनोमोन नोंथांमोना गोबाङानो मिथियाखैमोन जानो हागौ बेखायनो नोंथांमोननिसिम नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होबाय आरोना नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना मानो होनोबा बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोननिसिम नटिफिकेशन मोनहैयो आरोना